खुलुमबाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा आंनि लिरनाय आंनि गारां होनाय आंनिनो फाव खालामनाय आं उन्दै समनिफ्रायनो जा सानदों बे दिनै जाफुंसारबाय बेनिखायनो आं ओरैबायदि दिनै गोजोननाय मोन्दों आङो थैनायनि सिगां हारिनि थाखाय माबा मोनसे खामानि मावलांगोन बे दिनै जाफुंसारबाय होननानै आं सानो बा आं मिथिबाय दा हानायमानि इयुनावबो बिदिनो दिहुनलांबाय थागोन आरो आं दिनै नोंथांमोननो साननो हागौ जायाखै नंगौ गाराङा बारा मोजां जायाखै आंबो मिथिदों नाथाय आंहा सम गैया माने सम गैयाखौनो बुंजायो माने प्रेक्टिस खालामबाय थानो हानाय माने ओरैबायदि प्रेक्टिस खालामनो माने जेसेबांखि प्रेक्टिस खालामनांगौमोन बेफोरबायदि खालामनाय जायासै माने एसे गाराङा एसे माबा जाबाय आरो दा मा बुंबावनो आङो गिबि खेब होननानै दिनै बेखिनियावनो आं दिहुनबाय दा माबाया मिउजिकआ कमप्लिट जायियावनो आङो दिहुननाय माने शुटखौ लाग्रोनाय जादोंमोन आरो मिउजिकआ कमप्लिट जायाखैमोन आङो माने ओरैबायदि मानसिफोरखौ माने जोंनि हारिनि मानसिफोरखौ माने गोसो जायो बुंनो खौसे जानो माने आं अबेयाव थांनानै बुंहैनो सोरखौ बुंहैनो बेफोरबायदि सानै सानैनो आं मा खालामनो आरो मा खालामजाबाय ओमफ्राय मा खालामजानानै दा मेथाइखौथ' जायबो खोनासंनांगौ बिदि गोसोआव फैबाय आरो मेथाइखौथ' जायबो खोनासङो बेनिखायनो आं मेथाइनि गेजेरजोंनो फोरमायगोन बेखौ सानबाय आं दाथ' मानसिफ्रा जोबोद गालेक्टि जानानै दं नालाय जोंनि हारिया बेनिखायनो आङो बेखिनिखौ दिहुनबाय दा मोजां जायाखैब्लाबो लासै लासैनो जेसेबां हायो एसेबां मोजां खालामलांनो नाजाबाय थागोन गारांखौबो आरो उनफ्राव लागै नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां देंखो बोनो थाखाय माने सेस्था खालामगोन मेथाइ दिहुननो थाखाय बेखिनियानो स' नोंथांमोन दिनैनि आंनि सुट लानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेखौनो आङो नोंथांमोननो सुट लानायखौ दिन्थिनो थाखायनो दिनै बेखिनि भिडिअखौ लाबोदोंमोन आरो दा आं बेयावनो फंसे खोथा नोंथांमोननो आङो बुंनो सानो आरो दा जोंनि बर' सुबुंफोरा खायसे खायसे ओरैबायदि माने सिखाव दं माबा सावथुन खावग्रा बेखौ सिखावखौनो होनना बुङो खावनानै हेंगार होनाय गोबां थांनाय बोसोरफोरावबो माने बिदिनो गुबुननि मुभि बानायनायफोरखौ खावै खावै गावनि चेनेलाव हेंगारो माबानि थाखायनो रांफोरनि थाखायनो मानि थाखाय आं बेखौ बुंला जायखिजाया रांनि थाखायथ' बेखौथ' सानखासिगोन नङा होनब्ला दा बेवहाय बेखिनि बाथ्राखौनो आं बुंनो सानो दे ओरैबायदि खस्थ' सुट लानायाव मोनसे रुलखौनो जोङो खेबथाम लानांगौ जायो आरो बेवहाय रोङाबा ओरैबायदि बेनो सानसेबो लानाय मोनसे रुलानो आरो दा बेवहाय मोनसे मुभि बानायनो मोनसे मुभियावथ' जोङो 2.5 घन्टा 2 घन्टा नङा होमब्ला अब्ला
जों ओरैनो मिउजिक भिडिअ बानायनायावनो ओरैबायदि खस्थ' जायो। मेथाइ दिहुननायाथ' आलादा, जों मेथाइ दिहुननायाबोथ' ओरैबायदि खस्थ', बेखौ आं बुंला। दिनै आङो सुर लानायनि थाखायसो आं बुंनो नागिरदों। दा ओरैबायदि खस्थ' सुर लानायाव दा जाय बानायग्रा आरो जाय खावजाग्रा बानायनायनि उनाव ओरैबायदि दुखु नांगोन, ओरैबायदि फैसा थाङो, ओरैबायदि खस्थ'। अब्ला साननानै नाय मानो दुखु जाया जानो। दा जाय बानायो बेसो मिथिगौ माबायदि खस्थ'। मोनसे एलबाम बानायनो थांनायानो, मोनसे मिउजिक भिडिअ बानायनायानो, अब्ला मुभिनिया बेसे खस्थ' जागोन। अब्ला नोंथांमोना साननानै नाय। बेनिखायनो गुबुननि बानायनायखौ डाउनलड खालाम दा हगार। बुहुद लस जायो आरो बिदि खावबा। माने आं बेखौनो खावलायनो सानो, जों बर'जों बर' जौगालांनो हो। मालायनि भिडिअखौ बिदि दा खावलाबाय। आरो हगारोब्लाबो ओरैनो 30 सेकेन्ड 20 सेकेन्ड बिदि हगार, मोजां मोनदोंबा बिदि आरोना। दा जेनेबा आंनिखौ आं बुंनो थाङाखै, गुबुननि सावथुन खावनायफोरखौ आं बुंदों आरो। दा आंनि बुंनायाव नोंथांमोना माबाफोर दुखु मोनदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानो होनबा आं नंगौखौसो बुंदों। जायसो बानायो बेसो मिथिगौ माबायदि खस्थ'। बेखिनियानोसै। मा बुंबावनो, बुंबाथ' गोबां बाथ्रा थायो नङा होमबा। ओरैबायदि खस्थ', ओरैबायदि खस्थ', आयु मा बुंबावनो। नों सान्दुं गोसा दुंदोंबाथ' गैलासो बेफोरबायदि आरो। बेनिखायनो बानायग्रायासो मिथिगौ। नोंथांमोना मालायनि भिडिअखौ दाव खावलाबाय आरो। जाय खावग्रा बिथांमोनखौ बुंदों आङो, बानायग्रायासो मिथिगौ आरो बेसे खस्थ'। बिदिबा आंनि गिबि खेब सुट बानायनायखौ नायलांबाय थादो माबोरै। नाब्ला सारनि मिजिं गासै फेलेंसो